रबबार ठीक दिपरनि टाइमाव ओ जागाव मेबी बीजेपी पार्टीनि कैसा असामतायनि गै रिगनाय बागमानि रिसा बागमानि अरो जों कोक्टमा मामानि जे हासिनि कसा मन्त्रि अक्रा एमपी बिप्लब कुमार देबबो पार्टिसिपेट खाया दंमानि ओ जागाव पार्टीनि तेगेसा पार्टी क्लेसिङै बानो आबो साधारण बेपार फियाबा सांबादिक रगनो कोक्टमा थुमनाय रगनो एटेक खालायमानि अबो तो हाइना बननगो एटेक खालायमानि या अबो बो सांबादिक बिनियागो लोगो दंगो बिनियागो कैमरा दंगो बो एटेक खालायजाक मानि जरावो साइ दंगो आं रिपोर्टर से आं सांबादिक से हाइपानो बनो एटेक खालायजाका डेट मीन्स अबो क्लियर सांबादिक नैनो बनो टारगेट खालायै बनो एटेक खालायका बनो बाचिरनानि थांगै जे बीजेपी नि खरकसा लीडर बबो हाइनो अरो एटेक खाबिनि बखरक फाटिका जों कोक्टमा मामान लगे लगेनो जीबी हास्पातालाव थाङै सगैका बेलायखे खा खामानि कोकखौ बसे खरकसा तिप्रासा कोक्टमा थुमनाय एटेक खालायनाय रक बांलादेशी गया एटेक खालायनाय रक ताइकेसा दफानिया सेम कम्युनिटी नि बरकनो ताबुक जदिनो दफा हामक्राय जाति हामक्राय नि कोक साइतं खांखांके नि दफानि कोक्टमा थुमनायनो नों तांनि रखा खालिया तांनि नितिनि बखरक फाटिरि बुखा अबनि सैसकां थाजिं परमदा साखा चिनि जिराय नाम जायो मान्दाय आम जायो शान्तनु भूमिक सुदीप दत्त भूमिक बथारजाखा तै खरकसा बथारजाक मांखामो जागाव हेजा माराबो गत नां माने चार बाजि नङै टङै टङो ताबुक पर्यन्त आसामी रक एरे सिंगियाखौ बेलाय खानां माने ओ जागावनो नायदि क्रिमिनल बो कुनो जाति दफानि ओङै मानिया क्रिमिनल नि आइडेंटिफिकेशन बो कुनो पार्टी नि ओङै मानिया आबो हाय क्रिमिनल बो मथा बो बीजेपी बो सीपीएम बो कांग्रेस बो कुनो दलनि सदस्य ओङै मानिया बिनि आइडेंटिफिकेशन काइसानो बो क्रिमिनल नि मानथाय साजा बो मानन नांनाय पुलिस बनो अरेस्ट खालायनो नांनाय अरेस्ट खालायाजाक जों आगतला प्रेस क्लब खुमलुं प्रेस क्लब त्रिपुरा जर्नालिस्ट यूनियन त्रिपुरा इलेक्ट्रिक मीडिया सोसाइटी ओ गत नावो जों सिरिं नगो आसुगै तंलाक अबो सिमिया बबि सत जदि त्रिपुरा राज्योआव थासिं परमदा साका बwskango सिनि एडिसि इलेक्शन दङ bwskango गोबांमा इलेक्शन दङ आ इलेक्शनाव जों कोक्टमा थुमनाय रक त्रिपुरासा कोक्टमा थुमनाय रक पारा थाना नांनाय आफुरबो नों एटेक खायनाय आफुरबो नों सानाय सीपीएम नि कोक्टमा थुइमांलाक कांग्रेस नि कोक्टमा थुइमांलाक मथानि कोक्टमा थुइमांलाक आईपीएफ नि कोक्टमा थुइमांलाक जोंके कोक्टमा थुमनाय रक केबोनि पाइजाक जोंके कोक्टमा थुमनाय रक निनि फानबाय चलिबो निनि पार्टी निनि कंट्रोल बाय चलिमानो जों कोक्टमा थुमनाय रक केबोनि फानबाय चलिमानिया जों इंडिपेंडेंट जों साकमुसुंगै अरब जों बहकनि बागै सिमाव सामुंनो खाया अनि बागै जों मुइतुनारगानि नांनाय bwskango सालो जाताव बहाय पार्टी मुंताय पार्टी आदै जों हासेनि चीफ मिनिस्टर डॉक्टर मानिक साबाय कोक सालायका दिनि फुङनो चिनि हासेनि मन्त्रि अक्रा जीबी हास्पाताल थांगै कमलकान्ति त्रिपुरानो नायखा बिनि मोबाइल चेक जाका bwskango मोबाइल बखक जाका लोगो बखक जाका बाइक आदिन सेगिनार जाका तामनि बागै अबो आवनि बागै जों अगत नानो जों बालायखे सेजामुं याफारो bwskango जराबो कुनो कोक्टमा थुमनाय बो यूट्यूबर नि फानथों सोशल मीडिया नि फानथों पेज खानि फानथों कोक्टमा थुमनाय नि साकावो केबो याग रखांगांगे bwskango जराबो अबो हायकेनो जों प्रतिबाद खायनाय केबोनो जों फियोगै कोक सागलाक आसनो सा कासे सोशल मीडिया नि बिसितिरो सुनुगै मानखा ताबो कासे प्रेस नि सिनिमुं कासे प्रेस जेकर खान सुबै फायने नेंथ ने आम हायरकै साइड गयमानि ताबो आमते बुम हायसानाय ना थासिं आं साका जुदि टारगेट खालायके बो एटेक न खालाय तंखांगांगे बिनियागो लोगो दंगो प्रेस जैकेट न सिनि बागै फुल प्रूफ प्रोटेक्शन हाइया आनि यागो लोगो दंगो कैमरा दंगो दैट मीन्स ही इज रिपोर्टर ही इज जर्नलिस्ट बिनि आई कार्ड दंगो प्रेस जैकेट सिमनो सिनि आइडेंटिफिकेशन जों प्रेस नि आबैया गोबांमा बरक गोबांमा सोशल मीडिया ते कोक सानाय ओङै मानो बरक कैसा पार्टी नि पॉलिटिकल पार्टी नि आईटी सेल चालक दंगो जों मीडिया रकनो एटेक खालाय यासि सुरि बरक कोक साइ मानो जोंनो हामिया के फुनुंनानि बागै बरक कोक साइ मानो फियाबा आबो हाय आईटी सेल पार्टी नि बरक प्रमोशन खानाय रकनो जों सिनिवै जों अबो बाय जवाब नाय bwskango सारो बियां थानाय बरक पावर की परमानेंटली तो तंगना बा जों कोक्टमा थुमनाय रक आं साकबाय थां 15 बोसोर अ प्रोफेशनल तंगै दङ 15 बोसोर जों गोबांमा पार्टी फाइमानि बाजामानि गमाय थांमानि नुखा नरनि पावर बोसोक दोन दंनाय हागिया पावर क्रेजर नर बियां थानाय नरनि नगन तंना नांनाय बेले अ तिब्रा सारबाय तंना नांनाय बेले अ कामिउन तंना नांनाय बेले आफुरुके आबुनि बागै जों गतन वान सबै याप्रिसिनानै नांनाय जों थानजा आंगा थानजागोन तंना नांनाय
tangi nang bono ke butok khanya ba bo tipra sable tangi khe nang ta kisa party khlayo nei o sikla no ke nang buna nang ba bo tipra sable mongol no tini bukha bo tipra sable tai khorok jana ব্যবসা khayo nei nang bono bukha rang nei ya nei bo tipra sable aba khe ba ki choli na ba ka thanchani meaning bo jaga phaiba जों अपन बागै वानसोगै जों जत कोक्टमा थुमनाय रक निनि आनि संगठन हलायाव जों थानचांगानि जरा फाइसक बायका बस्कांनि जराव थानचाके आबो हाय बरकनो जों जवाब होनाय नरनाय हाय